मा जाखो? मा जाखो? आया मा जाखो? मा जाखो? बे मा? बे बियो मा जादों आब'? नोंखौ बुदों? आब'आ मा होनदों आबै? नायलायाबा बे आंखौ मा गारहोना दोनदों? बियो आंखौसो लेंनानै लायदों। नोंनि ड्रेसखौ आंसो सोलायनानै गानहोदों। बाहेरावसो थाबावदों बियो। नङाब्ला नों लोमजानानै गगासो मोनसिगौमोन गथ'। बबाव खारलाखो? फैथ' होनदों। आं थांनो हाया। फैथ'। नङाबा दा मोनबावगोनसो। हानाय नङा। एत्त रागा खरा सिख्लानि खाथियाव। रागाखौ दोनथ'बाय। फैद'। फै मामा। फैहाय। होमब्ला प्रमिस खालाम बुला होननानै। I love you, mister. I really love you, Mr. Nameless. नंगौना नङाब्रा? नंगौहाय नंगौ। बोरै एत्त हरखाबै सोलायखो नोङो? आं सानदोंमोन नों गुन्दा गाज्रि मानसि आंनि गस्लाखौ सोलायखुमाग्रा। दालाय माथो जाखो? दा मिन्थिबाय नों मोजां आंनि सिमांनि मानसि। नंगौ नामा? औ। अब्ला आंनो साबसिन मानसि जानायनि खाबुखौ होनो। होगोन नाथाय बोरै? नों दलरै मिसिबना उन्दुफिनदो। नोंनिखौ आं गानहोफिननानै आंनिखौ नोंनिफ्राय लाफिननोसै। गुन्दा ओइ
गोसोखौ बोरै आवग्रिफैया दिनै जाबाय जावलिया गोसोखौ हमथा हालिया रायबोलाबो जेबो जाला मोनथिस'आ बोदोर बावलिया आङो जावलिया जायखि जायखि बुङा गोसोआव नाङा गावनि हासि बोदोर बावलिया जायखि जायखि होना हरजाथारला मोनथिस'आ हाब बाहाय गारि फुगारनाय आंखौ नायसनला नामा हाब माथो आदा माहाजोनसो बेरेफुंजानि बबेनिफ्राय बेफोरखौ दासोंथ' थासै बेफोरो गोबां खोथा जाथाय आंखौ न'सिमल' दोनलांगोरदो हाब एसे गोदै गोबाब लाजामोन होनबा नांथारला जेबो नांथारला होद नोंनावथाय बिदिनोसै गोदोबो खाबदाब दाबो हाखु दाखु आंना गथ'आ दिनै दिल्लीनिफ्राय फैगोन ए आदा नोंसासो माइनाव फैगोन दा आंखौ न'आव नुवाब्ला जोबोद जारला जागोन फैदर' नों र' होमबा थाथ' आं गानस्लायनि नै थबसा आफा आफा बे गारि साबिया लाबोनसाय आदाखौ दोनलांनां एहे माथो आयंसोलाय माब्ला फैया दे आयं माइनावा बिए फरायगासिनो दं ना आयं नोंगौ आयं बिए फरायदों हस्टेल एबा कनभेन्ट स्कुलाव थायै थायै आंनि गथ'आ देरबोबाय नोंबो दा उन फैदो हराव थांनांगौ लायनो दे आयं नै बाइकजों होलांसैबो आङो आच्छा मालाय फरायनानै मानसि जानोसै नोंबो फरायदोब्रा आफा थ' आदा थौदो थ' बे जायगायावथ' रावनिबो न' गैयामोन एफा गिदिर दालान सोरनि जाखो बेलाय बे थांनाय 20 बोसोरावनो एफाबां सोलायबाय अ बिसोरथ' आदा गोमबोर आरो गुनजेरसो गोमबोर आरो गुनजेर जायखियानो जाया मानो बिसोर माहाजोन जाबाय बिसोरसो मिथिगोन नामा आदा बाजैखौ सोर बुथारा सोर पापिया ओइ मैना आब'आ गैया क'क्राझारनि न'आवसो न'निनो थाहैथ'दों हा न'आव थाथार नामा बेलाय ए दिनै माइनाव फैयोनो दिल्लीनिफ्राय बेखौनो लायनो होननानै थांदों थां साहा फुदुंहैथां आंना बिनानावा सासेल'ब्लाबो बेनो जोबोद आखा फाखाथार मैनाया नंगौ आदा नंगौ नंगौ ओइ नोंसोरलाय बेयाव मा खालामदों ओइ सोरलाय नों ओइ आयं सोरबा मानसि बाहेरायाव दं सोरबा सोर मानसि बेलाय सोर मानसि सिनाया नोंसोरखौ जोबोर गोसो होनानै नारबाय थादों नायखोमाहरबाय थानायखौ थाब थिनो फैदों औ बियो सोरबा बिबायारि जानो हागौ औ बिदिनो जानो हागौ नाथाय एसे फुङाव बियो आं सोंनो जेबो फिन होआखै सोरबा संगालिफोरसो नामा मा संगालि
आंनि न'आव थुनैसै नायनि थौ आदा थौ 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 फै फै आयं थाब फै थौ थौ फै थौ फै बोरैथो बबाव बहाथो बोरो माथो रावबो गैया बेयावनो दंमोन आफा नोंसोरखौ ओरै जानो ओरै नाहरदोंमोन जायखियानो जाया मानो बियो बेयाव गैला बहाबा खालामबाय बियो नाथाय सोर जाखो सोर जाथावगौ हो 8 मार्च अनिराम आरो जयमतिनि थैनाय सान 20 बोसोर आगोल सोरबा सिनाय हायै सुथुरा इनायै बुथारलांदों थौ आदा अनिरामनि खाम्फायाव थु तु बे अनिरामनि खाम्फायाव जिगाबसे बिलाइनि गुमुर 20 बोसोर आगोलनि सल' सोर बे संगालियालाय तु थौ थौ आयं अनिरामहाथ' रावबो गैला मानो गैया जानो थौ नायनि थौ बारनि बिबार अनिराम आरो जयमतिनि मुङै बावनाय बारनि बिबार बे 20 बोसोराव बेबायदि बिबार बावनाय रावबो नुफेराखैमोन बेनोथ' जादों रावा बुदाखि बेबायदि हायो सोरबा मानसिलै बियो सोरबा नङाब्ला बिबारा बोरै थाफैनो ना भुटसो नामाब्रा आयौ आफा आफालै आफा मा बबेहाय औ बेखौ जोमनानै बिफांसिनिफ्राय जोंखौ नायखोमाहरदोंमोन आफालै आफा मोजाङै था सोरखौ होनदों होमब्ला बियो बेयावनो दङ बेवहाय अन्थाइ खाम्फाखौ गोदो सोमदेरनानै लुदोंमोन बिबारखौ बिनि अनगा रावबो बावनो हाया मानो आंबोथ' बावनो हायोना ना हाया बिबार बावनाय नांगौ जाबाय सोमदोनि आखलानो जागोन सोरथो जानो हागौ सोरबा दंबावो ना फिसालायासो 20 बोसोराव बेबोथ' देरनो हागौ नों मिथिनो लुबैदों बाहाय औ आं मिथिनो लुबैदों फंबाय नङाबा फिसाज्ला जायखियानो जाया मानो नों बे मानसिखौ नायनो लुबैदोंब्ला औ नैबे बावनाय बिबारखौ गाफ्ले अब्लानो बियो गुरब्ला आफा थैनायनि बिबार बावनायखौ सहायनो हाया नोंसोरा सोर जाखो नों बेलाय माथो फैमारबाय जोंहा फंबाया गुरब्ला बुलायना दोनथ' नङाबा गावनाय जागोन हेन्साब पुलिसा आंखौ गावनो औ गावगोन नों गनायाब्ला मानो गावा गाव हागौब्ला सिखार बेखौ एरेस्ट खालाम आंनि बिदा आरो बाजैमोनखौ दिनैनि सानाव सोरबाया बुथारलांदोंमोन 20 बोसोर बारलांबाय नोंसोर दाबो दायनिगिरिखौ खानो हायाखै आंखौसो गावनो नागिरदों गाव हागौब्ला नैबे अनिरामनि फंबाय सोमदोनखौ सोमदोन अनिरामनि फंबाय नों सोमदोन औ आं सोमदोन
आदाखौ सोर बाफिया बुथारा बेखौ संनानै साजा होनो फैदों आं सोरखौबा मिथिगौ सोर बिसोरो मोनथिजोबा नाथाय मिथिगोन बावैसो समनि उनावनो फोरमाननिल' आंखाल नैबे गोमबोर सिं आरो गुन्जेरा आंनि नोजोराव वाइ बिसोर बायदि सानै आरो नों बायदि पुलिसखौ जेरा खालामनो मिथिना मोनगोन थैनि गाज्रिया सोरनियाव दं सोमदोन नों आयेनखौ आखायाव लानायनि थाखाय साजा मोनसिगोन मानो दाय गैयै अनिराम फंबाया मानो साजा मोननांगौ अनिरामखौ बुथारग्राफ्रा मानो साजा मोननाङा नै लांफैदो नोंसिनि दायनिगिरि गोमबोर सिंखौ आइदै मोदोमा साजोबथारबायलै आइदै अनिरामखौ गोदो बुथारनाय बादि माथो सोमदोनना जोंखौबो दोनलासो होनबायलै आइदै नोंथांमोना हस्पिटालाव माबार एडमिट जाहैदो सासे पुलिस थांफागोन आं सोमदोनखौ सोलांग्रोनि आयं फै हाब आदाया माथो द्लाम जाथारदोंलै जेरैबाबो हमना लाबो बेखौ दोखो दोखो बुथार पुलिस फैनायखायसोलै बे सोमदोना नङाब्ला गवामोन बियो थौदो न'आवनो थांसै न'आवनो डाक्टारनाव लांसै थौ आब' नोंनाथ' बैसोआनो जेबो जायाखै मानो नांगौ माने सोरबा गुमै फैसि मोनथारदों आङो बे गाथोनाव फाग्लि नोंनिसो फैगोन आंना जोब्बाय
नोंबायदि महर गोसा थासान्दियावलाय आंखौलाय सोर नायसननोसै नोंहाबो मोजाङै दुगैनानै सिखोन साखोन जादों मा नै आहा बाज्रुमनोसै ओइ सोमदोना दैयाव बारसोमबाय थौ थौ सार लाजिया बेंफबनानै सासे सिख्ला दुगैनायखौ नायनो